रायमानायाव बेरे फिसिनाय फोरोंथाय मावबादा खुंदों। EISCP आसाम आरो आसाम साइन्स टेक्न'लजि एन्ड इनभारनमेन्ट काउन्सिलनि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायनानै दानसेनि थाखाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमानानि बाटारफ्लाइ रिजर्ट एन्ड रेस्टुरेन्टआव ग्रीन स्किल डेभेलपमेन्ट प्रग्राम अन एपिकालचार एज नन टिम्बार फरेस्ट प्रडाक्ट आयदाखौ नोजोर लाखिनानै बेरे फिसिनायनि फोरोंथाय मावबादा खुंफुंनाय जायो। बे फोरोंथाय मावबादाखौ दिनै मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारिया बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारियाव EISCP आसाम आरो आसाम साइन्स टेक्न'लजि एन्ड इनभारनमेन्ट काउन्सिलनि प्रग्राम अफिसार डक्टर मनीषा शर्मा, IT अफिसार उत्पल दास, गल्डेन लेंगुर इक' टुरिजम ससाइटिनि बोसोनगिरि जवाहरलाल नार्जारि, फ्रान्सिस टप'मोनहा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे फोरोंथाय मावबादानि गेजेरजों बेरे फिसिनानै माबायदियै गोरलैयैनो रां आरजिनो हायो आरो बेरेखौ माबायदि फिसिनांगौ बेनि सायाव फोरोंथाय होनायखौ जागायो। जोबोद रंजानायनि खौरां 2025 नि गिबि समावनो जोङो दिनै बे रायमनाबासिया जोबोद आशीर्बाद गोनां। मानो होनोबा बेवहाय मिनिस्ट्रि अफ एनवायरनमेन्ट एन्ड साइन्स टेक्न'लजिनिफ्राय बेवहाय मोनसे प्रग्रामखौहाय बेवहाय खालामनाय जादों आरो बेखौहाय अर्गानाइज खालामदों जोंनि आसाम साइन्स टेक्न'लजि एन्ड एनवायरनमेन्ट बे मोनसे डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय गोबां जोंनि अफिसियेलफोर दंफैयो। बेखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे बेवहाय मोनसे ग्रीन स्किल डेभेलपमेन्ट प्रग्राम माने बेरेखौ जोङो माबोरै फिसिनो हायो आरो बेरे फिसिनायनि गेजेरजोंनो जोङो बोरै गावनि आथिङाव गसंथानो हायो नैबेखौ नोजोर बोनानै बेवहाय मास मोनसेनि मोनसे ट्रेनिं प्रग्राम लानाय जागोन, रेसिडेन्शियेल ट्रेनिं प्रग्राम। आरो बेवहाय जोंनि अफिसियेल बिथांमोना दंफैयो, बिथांमोना बेवहाय जोंनि बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ बेवहाय ट्रेनिं होगोन। स' आङो जोबोद धन्यबाद होयो बिथांमोना जे बे प्रग्रामखौहाय जोंनि बे वेस्टार्न रेन्ज रायमनायावहाय नैबे बाटारफ्लाइ रिजर्टआवहाय बेखौहाय खालामनो थाखाय लाहार फाहार खालामदों। जोबोद रंजानायनि खौरां आरो आङो मिजिंथियो जाय बिथांमोना बेवहाय ट्रेनिं लागोन बे ट्रेनिंनि गेजेरजोंनो बिथांमोना फैबाय थानाय समाव गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय मोनसे खाबुखौ मोनगोन होननानै। बेसेन नाङै औ बेखौनो फिस होनाङा, फ्रि अफ कस्ट बिथांमोना बेवहाय ट्रेनिंखौ लानो हागोन आरो फैबाय थानाय समाव बेबादिनो माखासे सुजुग सुबिदाफोरखौ आरो जेसेबांनाखि ट्रेनिं होनांगौ गासिबो फ्रि अफ कस्ट जाजोबगोन। बिनि थाखायबो बिथांमोना जोंनि अफिसियेल बिथांमोना बेवहाय खालामदों, बेयाव गासिबो सुबिदा थाजोबगोन आरो।